दुलाराय बर' फरायसा आफादनि 58थि थान्दै जख'न्थाइ आरो बेनि जे जोंहा सम सान होखानाय बायदियै फैगौ 5, 6 आरो 7 टंला बे कलेजनि गेवलां फोथार जेखौ जों सोलोंथाइ फोथार होननानै होदों बे सोलोंथाइ फोथाराव बेखौ जोङो खुंफुंनो थाखाय गासै बिथिंनि जिखिनि थाम-थिम खालामनांगौ जों बेखौ खालामगासिनो दङ आरो बेयाव मोनसे स्ट्रं जोंहा बानजाय आफाद दानानै लानाय जादों आंजों लोगोसे जोंनि बानजाय आफादनि चेयारमेन मानगोनां निपेन बर' टंला कलेजनि बिथाङा एसिस्टेन्ट प्रफेसर आरो लोगोसेनो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि दङ बे सानथामनि हाबाफारिखौ खुंनो थाखाय बानजाय आफादा गासै बिथिंजों दा फुल फ्लेजेड मोनसे प्रिपारेसन खालामगासिनो दङ मिजिंथिदों बे हाबाफारिया मोजाङैनो मोजां आनान गसाइनि अननायाव जालांगोन आरो लोगोसे गासै टंला ओनसोलजों लोगोसे उदालगुरि जिल्लानि आरो गुबुन गुबुन जिल्लानि आइ आफा रायजो राजानि अननाय आरो बिथांमोननि आशीर्बादखौ मोनगोन जोङो सारा आसामनिफ्राय गासै 3,000नि बारा जोंनि डेलिगेट्स आरो अबजार्भारफ्रा फैगोन जेराव डेलिगेट हिसाबै डेलिगेटआव बाहागो लागोन अबजार्भार महरै जोंनि लिटारेरि कम्पिटिशन जोंनि स्पर्ट्स कम्पिटिशन जोंनि कालचारेल कम्पिटिशन आरो जोहोलाव बालिराम बर' भलिबल कम्पिटिशन गायदे हेलेना काबादि कम्पिटिशन बायदिसिना कम्पिटिशनाव बिथांमोना बाहागो लागोन दा गिबि हाबाफारि बायदियै फैगौ 5 फेब्रुवारि आरो साननैनि उनावनो जोंनि हाबाफारिया जानो थांगासिनो मार्टियार महन्त रामसियारि जे मेन गेट बिखौ बेखेवनायनि उनावनो गासै जोंनि बे जुथुम्मानि गुबुन गुबुन जिखिनि हल दङ बा बेखेवनाय हाबाफारि बे जागोन जोङो बे जुथुम्मायाव डेलिगेटजों लोगोसे मेन पेन्डेल जेराव कालचारेल इभेन्ट बा प्रग्रामफ्रा जागोन आरो एक्जिबिशननिबो मोनसे हाबाफारि खालामदों बेसेबांबा गिदिर मोनसे एक्जिबिशन बेयाव थाम-थिम खालामनाय जादों जेराव बर'नि ट्रेडिशनेल न'खर आरो डिपार्टमेन्टेल स्टलफोर थागोन बुक स्टल थागोन बुक फेयार थागोन गुबुन गुबुन बर'नि आरो गुबुन बायदिसिना जिखिनि मुवा बेसादनि मोनसे बेयाव ट्रेडिशनेल आरो कमार्शियेल मोननै लेभेलनि एक्जिबिशननि स्टलफोरखौ बेयाव नुनो मोनगोन आरो बयबो जाहाथे बाहागो लागोन आरो नायफैगोन गुबैयै 5 तारिख खालि मुल दरजाखौ बेखेवनायनि उनाव जोंहा 2 बाजियाव रेजिस्ट्रेशन दङ डेलिगेट आरो अबजार्भारनि बेनि उनाव 5 जोंनि जे फेब्रुवारि बे सानाव गोजोननि थाखाय आरो जोंनि खौसेथि अनलायनाय बेखौ नोजोर बोनानै जोङो मोनसे माने आलारि बाथि फोजोंनाय केन्डेल लाइट जों हाबाफारि लादों लोगोसे 6 बाजियाव जोंहा गिबि डेलिगेट सिटिंआ जागोन आरो बे डेलिगेट सिटिंखौ बेखेवगोन जोंनि अल आसाम ट्राइबेल संघनि मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि आरो CC2नि चिफ क'अर्डिनेटर आदित्य खाख्लारि मानगोनां बिथाङा मोनाबिलियाव जोंहा कालचारेल कम्पिटिशननि बेखेवनाय दङ 6 फेब्रुवारियाव जोंहा गुबैयै गोबां हाबाफारि दङ फुंबिलिनि 7:30 आर'जनि उनाव जोङो 8 बाजियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जोङो फिरफिलाखौ बिरहोगोन गासै जिल्ला आफादा बिरहोगोन बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय मुंख्लंफोरनो जोङो बिबार बावनाय लोगोसे गेदेमा सुबुंफोरनो बिबार बावनाय जों हाबाफारि लाखिदों जोंहा लिटारेरि कम्पिटिशना बेखेवनाय जागोन आरो 10:30 बाजियाव जोंहा मोनसे स्पेसियेल फेलिसिटेसन प्रग्राम दङ जेराव दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च एग्जाम 2025 बिनि टप जायफोर टपार्स 9 आरो 10 बिथांमोनखौ जोङो बरायगोन लोगोसे बावैसो पद्मश्रीजों बान्थाजों माने मान होजानाय जोंहा पद्मश्री जगेश देउरि बिथांखौ जोङो मान बावगोन 11 बाजियाव जोङो इयुथ कनक्लेभ लादों लाइमोनफोरनि जुथुम आरो बे इयुथ कनक्लेभआ गाहायै बादायलायनाय आनजाद आरो आथिखालनि जिखिनि मोनसे जुजिनां बिथिं दानि जि मोनसे ट्रेन्ड सोलिगासिनो दङ बेयाव जोंनि फरायसा फरायसुलिया माबायदि जुजिगोन आरो बे बेलायाव जोङो
गुन गोनां सोलोंथाइ लानानै जोङो माबायदि मोगा मोगि जानांगोन बा जोङो बेखौ बोरै एचिभ खालामगोन बे गासै बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो मोनसे युथ कनक्लेभ लादो जेराव 7,000 स्टुडेन्टआ बाहागो लागोन विभिन्न कलेज जोंहा स्कुलनि इउनिभार्सिटिनि आरो 3,000 जोंनि जायफोर डेलिगेट्स बिथांमोना बाहागो लागोन टटेल 10,000 बाहागो लानायनि गेजेरजों जोङो बे हाबाफारिखौ खुंफुंनो नागिरदों जों आलासि महरै बेखेवगिरि हिसाबै लिंदों बिटिआरनि आगुनि चिफ प्रमद बर' बिथांखौ बिथाङा जिहेतु बड'फा मिशन सुपार 50नि फाउन्डारमोन बे मोनसे कम्पिटिटिभ जि कचिंनि इनिशिएटिभनि बेखाय जों बिथांखौ हांख्रायदों आरो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि मानगोनां डक्टर रनज पेगु बिथाङा बेयाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लागोन बेनिफ्राय बर'नि गिबि ब्रिगेडियार अन्जन कुमार बसुमतारी बिथाङा पाठानकोटआव दङ दा 29 आर्टिलारि ब्रिगेडनि बिथांखौ जों हांख्रायदों अल आसाम स्टुडेन्ट इउनियननि चिफ एडभाइजार डक्टर समुजल कुमार भट्टाचार्य कारन आसुआबो मोनसे प्रग्राम फोसावदों आरो बिथांमोना इनिशिएटिभ लाबाय प्रत्याक्षा नाय मोनसे सिभिल सार्भिस कचिंनि थाखाय दिल्लीयाव गावसोरनिफ्रायनो खरस खालामनानै दैथायहरदों आरो नर्थ इस्टनि स्टुडेन्टनि थाखाय आसामनि स्टुडेन्टनि थाखाय माने स्टुडेन्टना ओरै नङा असमियाल' गुबुन गुबुन हारि माहारिनि जायफोर एसपायरेन्ट बिथांमोना मदद होदों बेखायनो जों बिथांखौ हांख्रायदों जोंहा गोबां प्रिन्सिपालफ्रा बाहागो लागोन 2:30 जोङो गेट टुगेदार मिट अफ ससियेल एन्ड स्टुडेन्ट अर्गेनाइजेसन जों लादों जेराव 30तानिबो बारा जातीय संगठन आरो फरायसा आफादफोरनि आफादगिरि गाहाय नेहाथारि दैदेनगिरिफ्रा बाहागो लागोन आरो बेयाव जोङो मोनसे टपिक लाखिदों जे जोंनि हारिमु जोंनि राव आरो जोंनि ससियेल भेलुस बेखौ जोङो सास्टेइन पिस आरो हारमनि आरो भाइब्रेन्ट बिटिआर आरो आसाम जौगानायनि थाखाय जों माबायदियै हाबा मावलांनो हायो जोंनि कानेक्शन जोंनि रिलेशना मा जागोन बे हाबाफारिखौ बेखेवनानै होगोन डक्टर समुद्र गुप्त काश्यप नागालेण्ड मुलुगसोलोंसालिनि चेन्सेलर आरो आसामनि एडिजिपि स्पेशल ब्रान्चनि मानगोनां आइपिएस अफिसार श्री हिरेन चन्द्र नाथ बिथाङा स्पेशल गेस्ट हिसाबै बाहागो लागोन गुबुन गुबुन ट्राइबेल माहारियारि आफादजों लोगोसे गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफ्रा बे हाबाफारियाव जथायै बयबो बाहागो लागोन 7 तारिख फेब्रुवारियाव फुंबिलिनिफ्राय माराथन रेसनि हाबाफारि दङ गुबुन गुबुन जोंहा कालचारेल कम्पिटिशन थागोन लास्ट डेलिगेट सिटिं थागोन बेनि उनाव 10:30 बाजियाव कालचारेल एक्सचेन्ज एन्ड डेमनस्ट्रेशन गुबुन गुबुन हारि माहारिनि बेयाव मोसानाय दिन्थिफुंनाय आरो जों बेयाव माखासे स्पेशल गेस्ट जोङो बेयाव बर'नि मुंदांखा माखासे जोंहा आर्टिस्टफोर पपुलार आर्टिस्ट बिथांमोनखौ जों इनभाइट खालामदों 12 बाजियाव जोंहा अपेन सेसन दङ गुबै हाबाफारि आरो बे गुबै हाबाफारिखौ बेखेवनानै होगोन पद्मश्री प्रफेसर अनिल बर' बिथाङा गुवाहाटी मुलुगसोलोंसालि फकलर रिसार्च डिपार्टमेन्टनि हेड अफ द डिपार्टमेन्ट स्पेशल इनभाइटेड गेस्ट महरै जों हांख्रायदों आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आरो गाहाय आलासि महरै मेघालयनि बारग' राज्य बेंगिरि मानगोनां रन्जित शेखर मोसाहारि बिथांखौ जों हांख्रायदों बेयाव एपइन्टेड स्पिकार हिसाबै प्रफेसर रमेश चन्द्र भरद्वाज हारियाना मुलुगसोलोंसालिनि बिथाङा बारग' भाइस चेन्सेलर डिस्टिंगुइश गेस्ट हिसाबै जोङो आसाम विधान सभानि स्पिकार बिश्वजित दैमारी मानगोनां मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म अशोक सिंगाल सरन बर' बिथांमोना बाहागो लागोन जोंहा गोबां जातीय दल संगठननि आफादगिरि बर' थुनलाइ आफाद हारिमु आफाद जोंनि प्राइमारि टिचार एस'सिएशन जोंहा ट्राइबेल संघ लोगोसेनो जोंनि गोबां एमपिसफोर दङ बर'नि एमएलएस गुबुन गुबुन हारि माहारिनि ट्राइबेल आफादफोरनि जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों हांख्रायदों मिजिंथिदों बे सानथामनि हाबाफारिया गाजा गोमजायै मोजाङैनो मोजां बयनिबो मदद आरो हेफाजाबजों जाफुंसार महर मोनगोन आरो आं गासै मेडियाखौबो खावलायगोन जाहाथे पाब्लिसिटिनि बेलायाव बयबो जाहाथे जोंखौ मदद होयो आं बेखिनिखौनो फोरमायनानै 5, 6, 7 बे दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जुथुम्मानि जाफुंसारनाय आरो रायजो राजानि बाहागो लानाय फरायसा फरायसुलिनि बाहागो लानानै मदद होफैनायनि फारसे आङो बयखौबो माने बेयाव
जाहाथे जोंखौ गोसो गोथारै गोसो गोरबोजों बाहागो लानानै मदद होफैयो बिनि थाखाय आं गुरैयै खावलायबाय आरो जोंनि फारसेनिफ्राय बे गुरै जों आर'जखौ लाखिबाय। मानगोनां जोंनि भारतनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर धर्मेन्द्र प्रधानखौ जोङो हांख्रायदोंमोन। बिथांखौ जों लोगो हमदोंमोन पार्लियामेन्ट हाउसआव आरो टेलिफनिक जोङो कमिउनिकेसन खालामदों। बिथाङा फैनो थाखाय खोथा होदोंमोन किन्तु बाजेट सेसना जिहेतु 28 जानुवारिनिफ्राय जागायबाय 13 फेब्रुवारिसो जोबगोन आरो मैया भारतनि जेनेरेल बाजेटखौ पार्लियामेन्टआव दाखिल खालामनाय जाबाय। दा बिनि सायाव डिबेट जागोन, आर्गुमेन्ट जागोन, आल'सना जागोन। बे गासै मेटारखौ नोजोर बोनानै बिथाङा सेटारडेब्लाबो बिथाङा फैनो गोसो दङमोन आरो हायोबा समखौ फावसायनो थाखाय खावलायदोंमोन जे एसे फावसायनानै लायोबा बाजेट जोबोबा आं थांनो हागोन। किन्तु 10 आरो 11 मेट्रिकआ 10, 11आ हाई सेकेन्डारि जोंहा बे मोननै आसामनि मेइन एग्जाम थानायनि थाखाय जोंनि डेटखौ जों फावसायनायनि बे सम्भाबनाखौ जों नुवाखिसै आरो जों बानजाय आफादजोंबो जों जगाजग खालामनायाव बे सम्भाबनाखौ जों नुवाखै खारन कलेजा बेयाव हायार सेकेन्डारिनि आनजाद जागोन आरो जेराव हाई स्कुल हाई सेकेन्डारि दं बेयाव मेट्रिकनि आनजाद जागोन। बेखायनो जोङो बे डेटखौनो थिग खालामबाय आरो बिथाङा फैनो गोसो दङमोन। जों बिथांखौ जेरैखि जायाबाबो लाबोनो हास्थायदोंमोन। बियो मोगथाङाव जाफुंसार महर मोनासै। उनाव बिथाङा बाहागो लागोन होननानै जोंनो खोथा होदों।